थाखाय एसे फैसा हरदो सार। आंहा आखाइयाव रां रुफा गैया, बेनिखायनो आङो बिराद जारला जाबाय, लांनो थाखाय डाक्टारनाव लांनो हायाखै। सारा एसे अननानै आंनो फैसा हरदो सार। सारनाव आङो सिगांनिफ्रायनो लाइजाम हैदोंमोन, नाथाय आं थाइसेबो हराखै आंनो, आं थाइसेबो मोनाखै। खनले खनले थांनानै हैबाय थादोंमोन आं, नाथाय थाइसेबो मोना दिनैसिमबो। दा बिनिखायनो सार आंनो अननानै आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरदो सार। खुलुमबाय। आंनि नामा रहिला गयारि, आंनि फिसायनि नामा प्रबिन गयारि। आं क'क्राझार नाराबारिनि। आंनि फिसाया एप्रिल मासनिफ्रायनो बेमार जानानै दङ। थाखा फैसा बिराद खहा जाबाय, दासिमबो आङो नायनो हायाखै। आंनि फिसा ब्रेन टिउमार जानानै दा बिसिनायाव गोलैसोनानै दङ। हाग्रामा सारनिफ्राय आङो आखाइ खबजोबना आर'ज गाबो, आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। आं दिनै फिसायखौनो नायनो हायासै। दा जोंनि बावखुंग्रि समाजनि सारनिसिमबो आङो खावलायो, आंनि फिसायखौ नायनो थाखाय आंनो एसे रां हरोबा मोजां जागौमोन। आंहा दा आखाइयाव रां रुफा गैला, फिसायखौ नायनो दा फिसाया आंना बारा जानानै दङ। दा बेनिखायनो आङो सारमोननाव खावलायो, आंनि फिसायखौ लांनो थाखाय, अपारेसन खालामनो थाखाय आंनो रांनि गोनांथि जादों। अननानै सारा हरदो आंनो एसे। न'खराव फिसाजो सासे, ओमफ्राय आं, ओमफ्राय प्रबिन गयारि, जोङो साथाम फेमिलि। फिसाजोआ 11 बोसोरल' जादों, क्लास 4आव फरायो। दा बेनिखायनो हाग्रामा सारनाव एसे अननानै आंनो आंनि